गासै बिमा बिफायानो नैबे फंसे बाथ्राखौ बुङो आरो सानो, आं आंनि गथ' फिसानि थाखाय धोन दौलत आरजिदों, आं आंनि गथ' फिसानि थाखाय न' बां धोन सम्पति बेफोरबायदि आरजिबाय दङ। सार आरो आदा बाजैमोन, जुदि गथ' फिसानो मायबा मोनसे होलांनो सानदोंब्ला नोङो बेनो मोजां संस्कारखौ होलां आरो मोजां गियान, मोजां खामानि मावनायनि फिथाइखौ फोरोंलां। अब्ला नों जेसेबांखि धोन दौलत मोजां आरजिना गालाङाथों मानो, होआथों मानो, गथ' फिसाया बै धोन सम्पतिखौ जुदि मोजां संस्कार मोनोब्ला गरसेबो लुबैया। आरो बिदिनो जुदि गथ' फिसाया नालाय ओंखारोब्ला बा नोङो मोजां संस्कार होनो हायाब्ला, मोजां फोरोंथाइ बा मोजां गियान गथ' फिसानो होनो हायाब्ला, नों जेसेबांखि धोन दौलत न' बां मोजां लुना होलाङाथों मानो, बै गथ' फिसाया सेकेन्डआवनो सब बरबाद आरो फानना जालांजोबगोन। बेनिखायनो बुंदों आदा बाजैमोन, जुदि गथ' फिसानो मायबा मोनसे होलांनो सानदोंब्ला नों बेनो मोजां संस्कार होलां, मोजां गियान होलां। बे बुहुमाव मोजां खामानि मावनायनि फिथाइखौ मोजाङैनो मोनो, बेफोरबायदि मोजां डेभेलपमेन्ट स्किलखौ फोरोंलां। अब्ला गथ' फिसानो जेबो नाङा।